गिबियाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासैबो बर' बिजों नायगिरि बिथांमोननिसिम दिनै ब्रै बोसोरारि बिटिआर गोरोबथा साननि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद खावलायनाय बायदि जोंनि जिल्लानि बेन्दोङाव थानाय राबां बेरुमबां नोगोराव सानसेनि हाबाफारि लानानै बिटिआर गोरोबथा सानखौ जोङो फालिनो थाखाय फालिदों आरो बेवहाय गिबियै फुंबिलिनि आर'ज आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय आरो मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनायजों लोगोसे गोजोननि थाखाय गुफुर फारौ बिरहोनाय बे हाबाफारिखौ जोङो फोजोबनानै लाबाय आरो बेजों जोङो जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दसे समनि उनावनो जोङो सावरायमेल मोनसे लागोन। बे बिटिआर गोजोन गोरोबथाजों जिखिनि दफाफोरा जाबाय आरो माखासे जिखिनि जानो गोनां दंबावो बेखौ जोङो रोखायै जोङो दिनै रायजो राजानि सिगाङाव जोङो सावरायलायगोन। लानानै माने 11.सिम जिखिनि दफाफोर दङ बे दफाफोरनि माखासेया मावफुंजादों आरो माखासे मावफुंजायाखै। दिनै मेजरलि बिटिआर एकर्डजों जोंनि सिमा बारायनांगौनि थाखाय सनितपुर बिश्वनाथसिम बिश्वनाथ सनितपुरसिम जिखिनि सिमाया बारायनांगौ आरो लखिमपुर जिल्लानि हलंगिरिसिम जिखिनि बारायनांगौ बे बारायनांगौखौ जों नुदों। आसाम सरकारनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनाय बायदियै 41था गामिया बेहाय रेभिनिउ भिलेजआ सोसनजाबाय आरो बेजों लोगोसे जोंनि जिखिनि बिटिआर हालामाव थागिबि हिसाबै सुबुंफोरा हानि जि मोन्थाय बे मोन्थाया फरेस्ट ओनसोलाव थानानै गोबाङानो हानि मोन्थायखौ मोनाखैमोन। नैबे एकर्डनि जरियै दिनै बिटिआर हालामाव 26,000 बे सुबुंफोरा बा न'खरा हानि पाट्टाखौ मोननो हादों। बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जादों आरो बिनि बादै हजाय सनितपुर बिश्वनाथ ओनसोलावबो माखासे हानि मोन्थाय बे हानि मोन्थायखौ मोननो हादों। बेजों लोगोसे BKWC जायखौ दाफुंनानै होनांगौमोन बिटिआर ओनसोलनि बायजोआव थाबोनाय बर'फोरनि बेखौ दाफुंनायखौ जों नुनो मोनबाय। माखासे दफाफोरा बेबायदिनो सोलिलांबाय थादों आरो माखासे दफाफोरा मावनांगौ दङ। गुबैयै जोंनि बिटिआर हालाम हिसाबै गासै 54 लोगोसे मोन 6 दाजाबनानै MCLA गासै 60था MCLAनि बे ओनसोल जानांगौ। बेखौ थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय जों सरकारखौ खावलायदों आरो ST हिल्स कार्बि आंलंनि बेफोरखौबो मोनफुंनांगौनि थाखाय दाबि दैखांदों आरो NDFBनि माखासे जेंना आरो रन्जन दैमारि जाय गायसनगिरि बिथाङा डेथ सेन्टेन्स जिउनां साजा मोननायनिफ्राय जिखिनि सावरायनायनि CBIनि माखासे रिपर्ट दङ बे रिपर्टजों दिनै सुप्रिम कर्टआव सोलिखाजों बिथांजों लोगोसे सा 7 जना बिथांमोनाबो थाबैनो जाहाथे उदां अख्राङाव ओंखारबोयो आरो 54 NDFBनि दैदेनगिरिफोर बिथांमोना गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव दङ। बे गुवाहाटी हाइकर्टआव CBIजों लोगोसे CIDनि माखासे नायसंनायजों थाबैनो उदां अख्राङाव मोनफुंनांगौनि थाखाय जोङो दाबि दैखांदों। बेवहाय जों नायोब्ला बे बोसोराव जुदि नायोबा बोसोरल' नङा 4 बोसोरनि गेजेराव तामुलपुर जिल्ला गोदान दाजेननायनिफ्राय लानानै तामुलपुर ओनसोलाव मेडिकेल कलेज गायसननायनिफ्राय लानानै लोगोसे जोंनि 6.3 दफाजों मोन 10था कलेज लानायजों लोगोसे बायदि बायदि दफाफ्रा जादों आरो बेखौनो लानानै दिनै जोङो सावरायलायगोन। बेवहाय बेवहाय गोबां माखासे जोंनि दैदेनगिरिफोर जायफोर बिटिआर एकर्डजों सोमोन्दो गैया बा रायजो राजानि थाखाय जौगानायखौ मोजां मोनै बिथांमोना बिटिआर एकर्डआ जायाखै जाफुङाखै बेबायदि बुंग्रा मानसिनि थाखाय दिनै बेखौनो रोखा खालामनो नागिरदों जे बे बिटिआर एकर्डजों लोगोसे सिमा बारायनाया जागायबाय 41था गामिखौ सोसननायजों लोगोसे माखासे जोंनि सानजा ओनसोलथिं सिमाया बारायनांगौ, जिल्लाया बारायनांगौ
आरो लोगोसे बेजों लोगोसे MCLA समस्थिया बारायनांगौ बे हाबाफारिया दिनै कमिसननि दारै सोलिगासिनो दङ बेखौनो रोखा फोरमायनो नागिरदों आरो 6.3 जों मोन 10टा कलेजा दाख्लैबावै फोसावजाखांबाय बे रोखा जाबाय बेजों लोगोसे जोंनि 80 सिदुलाव हाबनाय बर' रावा आसामनि लोगोआरि राव बे माने फोसावजाबाय बेखौ गायसननांगौनि बेखौ गासिबो डिपार्टमेन्टआ फालिनांगौनि थाखाय इन्सट्राक्सनबो हरनाय जाबाय दा बे माखासे दफाफोरा बेबायदि फारि फारि जागासिनो बेजों लोगोसे NDB फोरनि जिखिनि बारग' दैदेनगिरिफोर बिथांमोननि लाइमोनफोरा साख्रि बाख्रियाव मोननांगौनि थाखाय 2% आसाम रायजोआव बेखौ गनायथि होनाय जादों मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव 2% बिथांमोना मोननांगौनि थाखाय दिनै बेखौ गनायथि मोननाय जाबाय बेजों लोगोसे BTAD-आ जेब्लानाखि बारायबाय 3.1 दफानि जोहै बेयो BTAD नंला BTR बिमुं हिसाबै गभर्नर नटिफिकेसना बे ओंखारनाय जाबाय दा बे माखासे दफाफोरा बेबायदि गोबां दफाफोर जेरै जाबाय मेजरलि जोंनि गामि सोसननांगौआ माखासे दंबावो आरो NDB-नि दैदेनगिरिफोरा गनांगौनि थाखाय दंबावो दा बिनि थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सागानगिरि बिथांमोना दिनै सावरायनायनि गेजेरजों बेखौ जाफुंनांगौनि थाखाय हाबाफारि लागासिनो दं